लोगोफोर खुलुमबाय आंनि डली ब्रह्म यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन आरोबाव बरायहरलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर स' दा नोंथांमोनाथ' मिथिखायोना बयबो आङो दा न'आव दंफैयो होननानै लोगोफोर ओमफ्राय बिनि थाखायनो आङो माने ब्लगखौनो लानो हानाय जायाखैमोन आरोना लोगोफोर ओमफ्रायो टाइम मिलाया जादोंमोन न'आव फैनानै माने एसे जोंहा बियानैजोंबो आङो एसे बेस्थ' जादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो ब्लगखौनो खालामनो हायाखैमोन आरोना ओमफ्राय लानो सानो मिलाया इदि जाबाय थादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नै आङो दिनैहाय फैनानै कारेन्टआबो थांबावबायसो फैनानै माने आङो दायो साननै जाफैलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं सानबायखि दिनैजों आङो सानथाम जाबाय ओमफ्राय आङो माने दिनैहाय ब्लगखौ लानोसै बेबायदि होननानै सानबाय आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला दिनै आङो ब्लगखौ कन्टिनिउ खालामसै लोगोफोर दायो जोङो न'आवहाय मा खालामनो नागिरदों बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना लोगोफोर स' बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि आंनि मोनसे गोदान भिडिअ आंजों लोगोसे स' फैदो लोगोफोर आङो रुम सिंनिफ्राय ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरोना लोगोफोर स' फैदो बिदिब्ला दिनैनि आंनि मोनसे गोदान भिडिअ लोगोफोर फैदो थ' लोगोफोर आङो नोंथांमोननो जोंहानि न'खौहाय देखायगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं रुम सिंखौथ' देखायबाय थाला रुम सिङावथ' मा देखायबाय थानो थ' नै बे जाहैबाय जोंनि न' आरोना लोगोफोर नोंथांमोननो आङो देखायलांसै थ' लोगोफोर बे जाहैबाय जोंनि न' आरोना ओमफ्रायो बिनिफ्राय जोंहा आरोबाव माखासे फुरानाफोर न'बो दङ लोगोफोर जेराव जोंहा रावबो थानाय जाला आरोना बेखौ आं नोंथांमोनजों खोन्थागोन नैबे जाहैबाय मोनसे सेकेन्ड रुम बे सेकेन्ड रुम ओमफ्राय नैयो फार्स्ट रुम ओमफ्राय ओइथिं पकेट रुम दं आरोना लोगोफोर बुस्थुफोर दोनो ओमफ्राय खामसालियाथ' दा दैज्लां बोथोर नालाय बेबायदि नानिनि गस्ला फिसा लामनानै मानानै दोननाय जायो आरोना ओमफ्राय नैबेथिं जाहैबाय जोंहानि मन्दिर आरो बाख्रि आरो लोगोफोर बेयो नैबे जाहैबाय जोंहानि नैबेहाय बिबार गायनानै गालांदोंमोन आङो सिगाङावहाय नैसोर मानि प्लान्टफोर बिसोर आरोना लोगोफोर बे मानि प्लान्टआनो मोजां जाबाय दङ लोगोफोर जोंनि नैबे सोनाबनि न' जाय न'आव दा जोंहा रावबो थाला आरोना फुराना जाबाय जों उन्दैनिनो न'मोन बिसोर लोगोफोर ओमफ्राय दा बे न'आव रावबो थाला जोंहा नैबेहाय रुम मोनसे दंमोन जों उन्दैबा नैबे रुमाव थायोमोन लोगोफोर नैबे रुमावहाय ओमफ्राय दायोहाय रावबो थाला स्ट'र रुम जाबाय ओमफ्राय बे गेजेर रुमनि बावहाय मोनसे बिसना सोनानै दोननाय दं आरोना बे रुमाव थाजायो ओमफ्राय बैथिंहाय गोदोनि फुराना ओंखाम संग्रा आरिना लोगोफोर ओमफ्राय बेनिफ्राय बैथिं दङ जोंहानि बाथरुम लेट्रिन दैखर बे ओमफ्राय नैबेहा जाहैबाय जोंनि खोलानि न'मोन बे न'आवबो जोंहा दायो रावबो थाला लोगोफोर जोंनि आबै थायोमोन बे सिगाङाव आबैमोन दादिमोन थायोमोन ओमफ्राय दा रावबो थाला आरोना लोगोफोर बेहाय माने फुराना जालांजोब्बाय बेखौ सिफायनो थाखाय दोनदों आरोना ओमफ्राय नैबे जोंहानि बारि थिंथाबानि मन्दिर बाख्रि ओमफ्राय जोंहाथ' बांसिन बाबा आइ ओमफ्राय आंनि फंबाय सासे ओमफ्राय फंबायनि हिन्जाव बियानैल' थायो नालाय थायो बिसोर ओमफ्राय नैबेथिं मोनसे रुम दं आरोना बे नैबेथिं जाहैबाय जोंहानि बारि ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंहानि बारि लोगोफोर नैबेनिफ्राय ओरैजाय बे गय बागाना बैसा मादै मोनहानि आरोना ओमफ्राय बेनिफ्राय नैबे जोंहानि गारि नैबे जोंहानि फंबायनि गारि ओमफ्राय दोनथ'दों आरोना बेहाय लोगोफोर ओमफ्राय नै बेबायदि जोंहानि बारिया बेरायनो ओंखारबाय लोगोफोर मेडेलिना बिमानैजों बामजादों सासेजों बाग्रा लाखाबाय नै साथा लाबावबायसो नायहरगासिनोसो इसो नै साथा लानानै बाग्रा लाखालायबाय जोङो बैथिं थांनो नागिरदों आरोना दाखालि थांनायनि ससेजोंहाय जों मा खालामगोन देखायलांगासिनो दङ नोंथांमोननो बामजादों आनैजों ने मेडेलिन अबाव थांनो नोङो बेरायनोनो गाबगासिनो दङ गाबगासिनो ओंखारनो लुगैयो बिरादनो बेरायनो मोननानैसो खुसि जाबाय बिथिं जोंहानि आयंमोननि आरोना अखा हाहांसो जाबावबाय नै जिनो बेयो जाहैबाय जोंनि गामि लोगोफोर बारि जेरैथिंबो टिउसन लागासिनो दं नामा आदा सानसुमैलाय बैथिंहाय रुमा फिसासा जि किउट
जि आराम जादों बोरमा फिसा बिमाजों फिसाजों मादै मोनहानि मोनसे बेबो बैयाव सारियालियावहाय थांगासिनो दं आरोना लोगोफोर मानि थाखाय थांगासिनो दं खोन्थागासिनो आं नोंथांमोननो जि गोरानबो गारबोलायबावदोंसोन बाहेरायाव अखा हाहांहांनो जानो नागिरदों होनांगौ नै जोंखौ दा होखानायखौसो बांसिन होनांगौ मोनबोबावबायसो जि आराम आरामनो खान्थालाबो ने खान्थालसो जानो नागिरदों नै लामायाव सानैजों रावबो गैया दुब्लियाव जोबोद बयबो सासे नाहरबावला नालाय मोनालिजों उल्था जानानै दंबावो दुब्लि बारियाव थांनानै नै सोरबायासो मबाइलखौ जि नुहुरदों रावबो गैयाना आयु मा बाजानांगौसो नोंहा नै बाग्रा लाबोखादो फैबाय गैया रावबो जायगा सोलायलायबाय कारेन्ट बानायदों नै अरजाया बुम आबौ दोनथारदों नै राहांबाय खेबसे खेबसेनो बे टिबुलाव दोनखां नोंहा खामानि मावखायो मोजांखा खेबसे खेबसेनो गलुमबारा नाहरगासिनो मामि इंगासिनो खान्थाल लाबोदों होननानै खोन्थाहराखै बे आनैमोननिनो मामि इंगासिनो नाहरनानै गोदानफोरा खुलिजोबनानै कारेन्टआ माथो एफा दानख्लाखो बबे मादाखौ दानदों बेयावनो गाज्रि जाबाय थायो ट्रेन्सफर्मायावनो थावा एसे दोनहाबबासो थावगौमोन दा खान्थाल फिथाइया नै गोदै नंगा नङाबा जि बुरजा दानबाय दै सुसुसो गोदैयानो नङाना खान्थाल जाग्राफ्रा ओरै खिन्थालाय गोदै नंगा नङा खान्थाला गोसोमसो जादों गोदै थगायदोंसो ओरैबायदि जाबाय लामायानो बुंजोबलायबाय नै बिसिबांबा बुरजा मानसि ओमफ्राय लामायाव जाखांबाय दाबो बानायनो हायाखै बाल्थिंनि दाम नांफिनथारगोन ओइ साया बे सान्दुंबो दङ नै सान्दुंबो दुंदों अखाबो हादों लामायाव खान्थाल जानायनि गोथावानो मजायानो आलदाखा आरिथु हस्टेला माबायदियानो मोजां मा ओंख्रि मोनजायो हो हस्टेलाव दालि साबसिन जाबोलायदों दा मानसियाबो मा नाम मोनलै स्कुलनि नामा खिथालाय हो दे खिन्थादो चेनेल गैयासो खिन्थाबाय माथो चेनेलनो मारै निउ लार्निं सेन्ट्रेल फर निउ लार्निं एन्जार स्कुलनि नामा एसे फार्स्ट जानाया गोरलैसोमोन ओमफ्राय उनाव मोजां जादों गाखोनबो रोङा ओंखारनोबो रोङा ने नै बेनाबो माबा जाबाय स्पाइडारमेन जाबाय गोथावानो गायत्रि गोथाव बिमाया बेगरखौनो गारना होआखैमोन नालाय अखायाबो बै आखिनायखौ बैखौ बेसेबा बुरजा बेखौ बोरमा जा बेखौ लानांसिगोन नोंहा जिरायनो मोनाबाबो लादोहाय होनबावदो कारेन्टआबो दाबो जाया थ' बेखौ बोरमा जाफैखासिगोन ना
औ बोरमा जाथोंसै बेखौ लाय नै बेखौबो लानांगोन ना फुला थ' आं लानोसै जिम हायो थिखोनो हर आंहा लानोसै खान्थाल जाखांनानै ज' जिरायनोसै बाराव लामायाव जि खान्थाल जाबाय बेसेबा बुरजा जमानो गामियाव फैनायनि मजायानो आलादा खारो एबार मादै मोनावहाय जिरायनोसै बेसेबा बुरजा आइयाव हांसोआ आंनाव मोनसे खुबैनाङा गथा फिसासा जाबाय स' लोगोफोर नै दायो जोङो न'आव फैफिनबाय आरोना मेडिलिन नानिखौ बिमाया बामबाय ओमफ्राय दायो जों थाबायफिनगासिनो दङ ओमफ्राय खान्थाल जाखांबाय माखांबाय ओमफ्राय गामिनि भिडिअखौ आं एसे देखायना होबाय आरोना लोगोफोर थ' बेनो ओमफ्राय आरो भिडिअखौबो आं बांद्राय गोलाव खालामनो सानदों लोगोफोर जुदि नोंथांमोनहा नायनानै आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौहाय लाइक खालामना होदो लोगोफोर आरो कमेन्ट खालामहरनो दाबाव हरथार आरोना कमेन्ट खालामहर आरो जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोफोर स' बाय बाय लाभ इउ अल बाय